हेल' गाइस गिबियावनो गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। बर'नि जि NLB आफादनि दैदेनगिरि एम बाथाखौ हमनायनि खोथाखौ नोंथांमोनहा बयबो मिथिबाय जानांगौ। नाथाय मानि थाखाय हमनाय जाखो बेखौसो जों मिथिना लानाया मोजां। थ' बिनि बागै जोंहा NLB आफादनि जि केम्पनिफ्राय बिसुखां सारा मा फोरमायहरदों, रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायहरखो नोंथांमोनहा नायनानै लादो, अब्लानो बुजिगोन। थ' बिनि सायाव जोंनि बर'नि गेजेरावनो गाज्रि कमेन्ट हरग्राबो दङ। थ' बिथाङा लिरदों जाहैदों, आं नामखौ लाबाय थाला, सिखाव खावबा बिनि साजाखौ मोनखागोन, सिखावा गावनि साजाखौ मोनखागोन, आसाम पुलिस गुड जब होननानै कमेन्टआव लिरदों। नोंथाङा बेफोरबायदि साना हौवा, जानला मोनला बेफोरबायदि साना हौवा कमेन्टफोरखौ होनो नाङा। दिनै बिथांमोनहा हारिनि थाखाय नांबोयै बेसेबांबा गोबावनिफ्राय गावनि न'खरनि आरो बिसि फिसानि खोथा साननो थाखायबो सम मोना। बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोनहा साना हौवा जानला मोनला कमेन्ट होनाया मोजां नङा होननानै आं सानो। बिथाङा BJP आव हाबनायमोनबा बेफोरबायदि जाथाया जानाय नङामोन। बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा, नोंथांमोनहा भिडिअखौ नायबानो बुजिगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नाव दंमोनलाय सुखां नोङो? ओरैनो दायो काउन्सिलर, ओरैनो दाख्लै माबानि गेजेरजों भाइस चेयारमेन, भाइस प्रेसिडेन्ट। भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दायथ' होना दोनथ'दों आरो। दा जिहेतु नोंथांमोननि NLB आफादनि एम बिबान, औ ओरैनो खोनानायाव जोङो सरासनस्रायै रायज्लायनाय एम बाथा होननानै बुङो। औ औ औ औ दा बेखौ दिनैहाय आसाम पुलिसा हमनानै खोनानो मोनदों जेलावबो सोहैबाय होननानै। बावहाय नोंथांमोननिफ्राय सासे नोङो आफादनि दैदेनगिरि हिसाबै मा खेंफोरथि होनो सानो? बेनो, आं बेखौनो दायो रोखायै फोरमायबावनो सानो रायजो राजाफोरनि सिगाङाव। दा नैबे दाख्लै थांनाय साननैसोनि सिगां आगोलाव औ, काजलगावआव क'क्राझारनि क'क्राझार नङा नङा काजलगावआव आदसा लोगो मोनलायदों। औ फार्स्ट टाइम काजलगावआव औ लोगो मोनलायदोंमोन क'क्राझारनि औ असि आरो पुलिस अफिसार लाथुब दास होननाय मोना आदसा काजलगावआव जोंनि एम बाथा बिथांजों औ लोगो हमलायनानै औ क'क्राझारनि सरायखिला औ 7 बेथले APBN आदसा हेडक्वार्टार पुलिस गेस्ट हाउसाव औ औ लानानै थांदों। आदसा SP जों सावरायनो होननानै, क'क्राझारनि SP जों सावरायनो होननानै लानानै थांदों। हा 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 बे समाव सरायखिला 7 APBN हेडक्वार्टार पुलिस गेस्ट हाउसाव क'क्राझारनि SP आबो लोगो हमफैदों। आदसा लोगो हमफैनानै बिथाङा रिकुवेस्ट खालामदों बा खावलायदों, नोंथाङा BJP आव जयेन जानांगौ बा जयेन जायोब्ला मोजां जायो, बे खोथाखौ खावलायदों जाहैबाय। अब्लानिया बे समाव बिथाङा बुंदों, आंनि गासैबो न'नि बाय बाहागि आरो आंनि बिमाय असे राजिब बांगालानो BJP निखा, आंलाय मानो BJP आव हाबलायनांगौ, बे खोथाखौ बुंदों जाहैबाय बिथाङा। उनाव बिदिनो नोंथाङाथ' BPF नि मानसि होनना बुंदों मोननो। दा बेवहाय आंनाव आं BPF नि होननानै मा लिरनाय दं? नंगौ दिनै आं गोबां दैदेनगिरिफोरजोंनो लोगो हमो, सावरायो। नंगौ खिन्थु आं बेबायदि BPF नि नङा, आरो आं सासे संगठनाव जाहैबाय। आदसा आदसा औ, दसे थानानै उनाव उदालगुरिनि SP आ नोंखौ रायज्लायनो लेंहरदों होननानै बुंदों जाहैबाय। नोंखौ सानैसो मानसिया उदालगुरिनिफ्राय लांनो फैगासिनो दं, पुलिस बिफाननि राजिब गहाय ओमफ्राय सासे DSP, बिथांमोना नोंखौ लांनो फैगोन, उदालगुरि SP जों सावरायनो लोगो हमनो होननानै क'क्राझारनि SP आ बुंदों जाहैबाय। बिनि उनाव बिसोर बेयाव सरायखिलायाव सावरायखांनायनि उनाव उदालगुरिनि सासे राजिब गहाय होननाय DSP बिथांमोना बिसोरखौ, जोंनि एम बाथा बिथांमोनखौ हरनि 3टायाव खालायगावआव लाना फैबाय आरो। खालायगावआव लाना फैनानै बिथांमोना बै नेक्स्ट दिनाखालि आदसा 10:30 समाव औ औ माजबाटनि पुलिस स्टेसन थानायाव बिथांमोना नैबे दाख्लैबावै गोदानै ओंखारनाय BLA औ, बिनि सासे मावथि बा सोद्रोमा दावहारु सिखाव होननायखौ जेलनिफ्राय बरननानै रिमान्डआव लानानै थांनानै बै माजबाट थानायाव जोंनि एम बाथा आर्मि चिफ बिथांखौ
लोगो हमलाय होनानै बेवहाय मोनसे स्टेटमेन्ट लादों जाहैबाय। दा बे स्टेटमेन्टआ बेनो दाख्लैबावै जि BLA आफाद ओंखारदों बेयाव एम्बाथा बिथाङाबो लोब्बा दं होननानै बै दावहारु सिखावा रोखायै बुंना होदों जाहैबाय। दा उनाव बिसोर बेयाव गुबदा गुबदि नांलायबायनो आंथ' नोंखौ सिनाया नों सोर आंखौ मानो बिदि बुंलाबायखो होननानै जोंना बै एम्बाथा बिथाङा बेयाव थरख' बिथरख' जालायबाय माने। बे समाव पुलिसा र' होननानै बादा खालामनानै दसेनि उनाव उदालगुरि कर्टआव लाना फैबाय। उदालगुरि कर्टआव लानानै फैखांनायनि उनाव जोंबो खोनानो मोनबाय जों होसोलांबाय उदालगुरि कर्टआव। बे समाव थिग 4टा कर्ट बन्द जाबाय। मानसिया कर्टआव गैला जेलाव हरबाय होनना बुंबाय। जेलावबो जों होसोलांबाय बेयावबो मोनाहैनायखाय दायो लोगो हमनायनि माबा गैला सम गैला नोंसोरो गाबोन फुंनि 10टायाव फैदो होनना बुंबाय। अब्लानिया जों सोंबाय बेयाव जोंनि आर्मि चिफ एम्बाथा बिथांखौ बेयाव लाबोदोंना लाबोआखै होननानै। बिसोर रोखायै बुंबाय लाबोदों जों सिनायदों दङ सिन्था खालामनाङा नोंसोर गाबोन 10टायाव फैदो होनना बुंबाय। बिदि होननायलाय जोङो गिदिंनानै फैफिनबाय। अखानायै जोङो फुंनि 10टासोआव जोङो आर्मि चिफ एम्बाथा बिथांखौ लोगो हमनानै जों सावरायबाय। बिथाङा रोखायै बे खोथाखौनो बुंदों आंखौ दिनै BJP आव जइन जानो होदोंमोन आंलाय मानो जइन जानो हानो बे खोथाखौ रोखायै बुंबाय। आरो नैबे जिथु दावहारु सिखाव दा बिथाङा बै एम्बाथा आर्मि चिफ बिथांनि उन्दुनाय बिसिनायाव खाथियाव थांनानै रोखायै बुंना लाहैदों जाहैबाय। आं नोंखौ बेबायदि बुंनो गोसो गैयामोन सार। दिनै आंखौ बेबायदि ओरै बुंनो होबाय बिनिखायनो आं नोंखौ बुंनो गोनां जाबाय। बे खोथाखौ स्पस्ट' बुंना लादों जाहैबाय बै दावहारुवा एम्बाथा बिथांनि सिगाङाव। बेवहाय जों बुजि मोनबाय आरोखि बे बिदिबा बुस्थुआ गासिबो प्रि-प्लान। दिनै जों बेखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों। दिनै अब्ला जोंखौबो बे आफादखौ NLFB आफादखौ बेबायदिनो षड़यन्त्र खालामनानै फोजोबनायनि लामायाव लांदों नामा? जेब्लानाखि बै NDFB-नि समाव बिटिआर एकर्ड जायैनि सिगां रन्जन दैमारि सारखौ जेलाव सोनानै दोनहैदोंमोन। बिनि उननिफ्राय मोनथाम मोनब्रै आफादखौ जमा खालामनानै बिटिआर बायदियाव जोंखौ सुक्ति खालामहोबाय। थिग बेबायदिनो जोंनि NLFB आफादखौबो दिनै एम्बाथा आर्मि चिफ बिथां दैदेनगिरिखौबो जेलाव सोनानै जोंनि नैबे NLFB आफादखौ बिदिनो षड़यन्त्र खालामनानै फोजोबनायनि लामायाव लाबोदों होननानै जों बुजि मोनदों आरो। बिनिखायनो आङो रायजो राजाफोरनियाव मोनसे खावलायहरनो सानदों रायजो राजायाबो नैबे फैबाय थानाय समफोराव सांग्राङै खौसेयै गसंनो थाखाय बा सोमावसारनो थाखाय आं रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय जादों।